मालाबाय बेखौ मावनानै लाजिनायखौ बहानांगौ नाथाय नोंथाङा बेयाव थांनो गैया लाइमोन हिसाबै नोंथाङा गावनो बेयाव थानानै जुदि माखासे सोलोंथाइखौ लाखायोब्ला माखासे सोलोंथाइ लाखायोब्ला नोंथाङा बै बेंकआव थानानै खामानि मावनो गोनांथि गैया नोंथाङा बेवहाय थानानै खामानि मावनो हायो दिनैहाय जोंनि बे जायगायाव माखासे नाफिक फैयो गुबुन जायगानि बिहारिफोरजों नाफिक खानायसिम फैयो गुबुन जायगायाव गारि गेरेज खुलिफैदों मटर गेरेज खुलिफैदों मेकार खुलिफैदों गुबुन जायगायाव गेलामाल दखान फैदों जेरै मारवारि गुबुन जायगानिफ्राय आसामाव दिनै बिराद माल जाफैदों नङा होमबा दिनै जोंनि मानसिफ्रानो जों लाइमोनफ्रानो जुदि दिनै गोसोखौ हमथानानै दिनै बैफोर बिजनेस मावनायनि एबा खामानि मावनायनि आराम सोलोंना लायोब्ला जोंनो होनो हागोन नङा होमबा दा जों खावलायदों जे नोंथांमोना बे समावहाय लाइमोन बैसो समावनो जे दानिफ्रायनो बेफोरबायदि माखासे प्लान पलिसिजों गावखौ दावगालांनो खोब मोजां बेनिखायनो बेखौ जुदि मावफुंनांगौब्ला लाइमोनफ्रा गावखौनो गाव हमथानांगोन सिमां नुनो सोलोंनांगोन दिनै नोंथांमोना सिमां नुनांगोन सिमां थांखि लाबोनो जिउ थांखि आरो बै सिमांखौ मोगथां जाफुंनो नाजानांगोन आरो बे सिमाङा नोंनि उन्दुनो सिमां नुनाय नङा बे जाबाय नोंनि इयुनखौ साननानै लानाय मोनसे सिमांसो थांखिसो आरो बे थांखिजों सहैनो थाखाय नोंथाङा थैथां जुजिनांगोन गोबां खस्थ' सहायनांगोन दिनै आङो कलेज सासे फोरोंगिरि जादों आंहा कलेजनि फोरोंगिरि जानायाव आंनो दिनै सानसेयाव फैयाखै सानसेयाव आं दिनै फोरोंगिरि जानो हायाखै दिनै जोंहा गाहायालासे दा सानसेयावनो दिनै इन्जिनियार जायाखै सानसेयावनो दिनै बिथाङा फोरों जायाखै बिथांमोना गोबां नाजानांदों आंबो गोबां नाजानानै दिनै बिसिम फैदों नोंथांमोना गावखौजों रायलाय नोंथांमोना गावखौ सों आं मा जागोन आं मा मावनो हागोन आंनि खामानिया मा साबसिन जागोन आं माखौ मावोब्ला आंनि जिउ थांखिया साबसिन जालांगोन आरो आं माखौ मावोब्ला सासे जाफुंसार मानसि जानो हागोन बेखौ गावनाव सों आरो सोंनानै बे खामानिखौ मावनो आवगायलां दिनै नाथाय जों लाइमोनफोरखौ दिनैसिम उल्था नुनो मोनो नोंथांमोना गावखौ साना गावखौ दांग्रोमा गावखौ बुजिना नाया खालि मालायजों मानो खारफानाय नङा होमबा सोरबा बेंगालर थांबाय आं थांसै बेंगालराव थांबाबो खिथुनो ना सोरबा मोसानो सोलोंदों सोरबा बान्था मोनदों सोरबा जेनेबा सेलेक्ट जाबाय इन्टारनेसनेल जाबाय नेसनेल सेलेक्ट जाबाय नङा होमबा बै नेसनेल सेलेक्ट जानायखौ नुनानै मोसाफाबाय नाथाय बोसोरसे मोसानाय द्रप खालायबाय नङा होमबा सोरबा जोंनि बै दुर्गा बर' हलिचरन बर' हलिचरन नार्जारि बिथांमोनहा दिनै फुटबल गेलेनानै मुंदांखा जानो हाबाय नङा होमबा दिनै सानैसो जों लाइमोनफ्रा फुटबल गेलेबाय साननैसो गेलेबाय बोसोरसे गेलेबाय द्रप खालायबाय नङा होमबा मा बिदिजों बोरै जानो हानो सोरबा गामियाव एम ए पास जाबाय आइ एस जाबाय सोरबा एस एस जाबाय साननैसो नाजाबाय द्रप खालायबाय बिदिबोथ' जाया आरो खावलायगोन नोंथांमोनखौ आङो जे नोंथांमोना जाय थांखिखौ लाबाय बे थांखिखौ जाफुङागौ मानि नोंथांमोना मालाबाबो जिरायनाङा नोंथांमोना जिरायनाङा जै जिरायबाय जै उनफिनबाय नोंथाङा आरो मालाबाबो दावगानो हानाय नङा नोंथांनि सिमाङा जानांगोन नोंथांनि थांखि जानांगोन आंना बैसो आं बै नुहुरनाय रोमै नुहुरनायासो आंनि थांखि नङाब्ला नोंथाङा दिनै सासे एम ए बि ए जानांगौ ओरैनो ज'गा थानांगोन नोंथांमोना थांखि लानो रोङाब्ला नोंथांमोना जे सिमांखौ मोगथां जाफुंनो गोसो गैयाब्ला जाफुंनो नाजायाब्ला नों हाजार गिदिर फराया मानो नोंथाङा आरो माखौनो मावनो हानाय नङा ओरैनो थानांगोन दा दिनै खावलायदों नोंथांमोना सिमां नुनो सोलों माने थांखि ला जिउ थांखि ला आरो जिउ थांखियाव मोगथाङाव जाफुंनो नाजा आरो मोनसे खोथा आं सानो सोलोंथाइ लानायाव एबा थांखि होसोनायाव धोना जेबो गोहोम खोख्लैया रां रुफाया गिदिर बाथ्रा नङा आं बुंगोन आरो खायफा आं बुंनायखौ नंखाय साननो हागौ आं बुंगोन सोलोंथाइ लानायाव गियान आरजिनायाव रां रुफाया धोना जेबो
सोमोन्दै गायनानै बुंनांगौ मानो बिनि माखासे बिदिन्थि दङ आंनि आखायाव जेरै जों नुदों माने गिदिर गिदिर जों जायनाखि दिनै भारतनि गिदिर जायगा जाफुंसार सुबुंफोर जेरै बिथांमोननि जारिमिन जों नायना नुगोन खायफा फरायनोनो थाव केरासिन बायनो फैसा गैया जिगाब खुन्थाजों हर जगार फरायदों आरो बिथांमोना हान्थिनो हादों माबोरै मानोना बुंगोन हायाखै बेखायनो आं बुंगोन सासे गथ'नि जाफुंसार जानायाव सासे मानसिनि जाफुंसार जानायाव बेयाव गुदियाव दङ गावखौ हमथानानै गावखौ नाजाथाबहोनाय गावखौ बावसोमनाय जुदि गावखौ हमथानो हायाब्ला सासे मानसिया माब्लाबाबो जिउआव जाफुंसार जानो हाया मानो होनोब्ला आंबो सासे गोरिब न'खरनिफ्राय फैनायसै सुबुं नोंथांमोना फरायबोनाय मिथिया नाथाय आंनि न'खरनि जा हाल बेयो जोबोद गाज्रि जोङो उन्दै समाव ओंखामखौनो मोनजाया माइरंफोरखौ लाव लाव रुनाय लाव लाव बिदि मार होनाय बेखौ जानानै जों फरायदों जोगोनार जाना फरायदों थासुमलि जाना फरायदों गोबां जेंना जादों बुंब्ला गोबां सल' नाथाय नोंथांमोना साननांगौ जामादा आलासि बिथांमोना गावनिसो सल' खोन्थाबाय थानांगौ आं सल'खौ आं जोलै बुंनो हाला बेयाव आं बुंबाय आंनि बिसिम सफैनायाव गोबां आंहा जेंना जादोंमोन नाथाय आंनावबो हार मानियाखै गोबां नाजादों आं फरायसालियाव एल पि स्कुलाव फरायदोंमोन अब्ला आंनि आइया आंनि पेन जिनायखौ बिजिजों खुन्दुं सुना हरदोंमोन जाम्बि बोरै बर' बिमा जाम्बि जेबो रोङा आइनि सिखायनाया बारा मोजां जायाखै खुन्दुं नुजाजोबदों उनथिंजाय सिखायनाया अब्ला आङो फरायसालियाव थांदोंमोन आंनि लोगोआ आंखौ थाबथाबाय लाजि फोनांबाय ओइ आमोखा नोंनि पेनालाय सुनाय नामाब्रा दरजिनाव सुनाय ना मायाव सुनायब्रा नोंलाय नोंनि पेनखौ होनना सोंबाय आङो ओमफ्राय आङो सानबाय मा बुंखो बे सानबाय आं अब्ला सानखाब बुंबाय ओइ सुवाखै जिनायखौ आइयासो बिजिजों सुना हरदों ओमफ्राय माबा नोंना बै उनथिंजाय खिथुथिंजाय बे खुन्दुं नुजानायखाय माबा सुनाय सानदोंब्ला होननानै खोथा होबाय जोंना आरो गोबां दङ नोंथांमोनाबा नोंथांमोना खावलायो जे नोंथांमोना साननो नाङा जे आंबो साननो नाङा जे रांनि आंखालनि थाखाय नोंथाङा फरायनो हायाखै साननाङा नोंथाङा साननांगौ साननाङा रागा उनाव मालाबा लाखिनो हाया नोंथाङा गोसोआ थिग थायोब्ला नाजायोब्ला नोंथाङा बोथिसे लानानै फरायनो हागोन बोथिसे नङा बोथिसे लानानै फरायनांगोन बोथिसे नङा बोथिथाम लानानै फरायनो हागोन मालायनाव बिदा फरायनांगोन मालायनाव गाबनानैबो माबा मोनसे राहा नागिरनांगोन बेखौ लाजिनाङा ओंखायनो आं खावलायगोन लाइमोनफोरा लाजिनाय गिनाय आरो बानाय बेखौ मालाबाबो गोसोआव लानाङा नोंथांमोना सोलोंथाइ लानायाव गियान सोलोंनायाव माब्लाबाबो लाजिनाङा माब्लाबाबो गिनाङा माब्लाबाबो बानाङा जाय नोंथाङा बाबाय नोंथाङा मोनसे बुंनो हाला सबसे गाज्रि गुना जाहैबाय बानाया सबसे गाज्रिसिन गुन बानायजों समान जेबो गाज्रि गुन होननानै गैया होनना बुंनो हायो नङा नङा रायजोफोर मानो होनब्ला दहाय जोंहा आलासि खोथा बुंलांदों बा जोंहा गाय आलासिया जे एग्जामा हमना मास मोनसे दङ आरो फरायनांगौ आंहा दिनैमोन दिनै फरायला बाबायला नङा होमबा दिनै फरायला गाबोन फरायबा नोंथाङा माला फरायगोन अब्ला नोंथांनि सायाव नोंथाङा फेल जागोन जेरै पास जाबाय नोंथाङा नांगौ बायदि नोंथाङा डिभिजन मोननाय नङा नांगौ बायदि नोंथाङा नाम्बार मोननाय नङा अब्ला मा जाखो लस जाबाय आरो जेनेबा गिनाङा आरो दिनै सासे फरायसा सासे लाइमोन हिसाबै नोंहा सोरनाव गोबां गियान दङ गियान सोरनाव गोबां खोथा दङ गोबां गियान सोरनावबो दङ बेनि थाखाय नोंथाङा सोंनांगौ दङ लाजिनाङा मालाबाबो गिनाङा सोरबा गिदिराव सोंनांगोन सोरबा फोरोंगिरिनाव सोंनांगोन माब्लाबा नोङो उन्दैयाव सोंनांगोन गिदिराव सोंनांगोन जे आदा
एबा आयं एबा आदै बैसो लानानै सोंनांगोन एबा आबौ आबै ना नै आं बेखौ बुजियाखैलै बेखौ मा खालामनांगौथाय नोंथाङा आंनो खिन्थानांगौ नै बेखौ बुजियाखै आं आदाया फोरोंनो एसे नै बे सोंनायनि फिननायखौ आं बुजियाखै खोन्थाना होनबाय बबे जागोनथाय बिदि सोंनानै लाजिनाङा गिनाङाबो बे लाजिबाय गिबाय आरो नोंथाङा हायाब्ला रायगोनदां सोंबा रायगोन खोमा माबा मोनसे गुबुन खोमा खोन्थायदों खोमा लाजिगोन बिदि जानाङा बे लाइमोनफ्रा जिउआव जाफुं जानांगौब्ला लाजिनाय गिनाय आरो बानायखौ गारथारनांगोन दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननो बुंबाय दा आं बारा लाबावनो समखौ बारा लानो सानासै जों मोनाबाय बुंलांबाबा गोबां बाङो दा आङो मोनसे खोथा आं खावलायसिगोन मावनां लाइमोन सेंग्रा नोंथांमोना सासे लाइमोन हिसाबै बाथौ धोरोमखौ दैदेनलांनांगौआ जोबोद गोनांथार आरो बिबाना नोंथांमोनाव दङ दिनै आं लाइमोनफोर दैदेनगिरि आं हयथ' 5 बोसोर एबा 10 बोसोर उनाव आङो हयथ' गागि आफाद दैदेनगिरि जानो हागौ गागि आफादनि मानसि जानो हागौ अब्ला जोंनि लाइमोनखौ दैदेनगोन नोंथांमोन बायदि दैदेननांगोन नोंथांमोन बायदि हांखुनाय मानसियासो सेंग्रा सिख्लाफ्रासो दैदेननांगोन दिनै बे धोरोमनि खामानि मावनायाव सेंग्राल' नङा सिख्लाफ्राबो हानांगोन दिनै नाथाय नुदों जोङो धोरोम सिबिनायाव सिख्लाफ्रा गोबां उन जानानै दङ लाइमोन सिख्लाफ्रा उन जानानै दङ बे खावलायगोन नोंथांमोना जेथि फराया मानो हाजासे फरायबाय था बे फरायनाय नोंथांनि साखिखा बिनि अनगायैबो नोंथाङा जुदि धोरोमखौ लांफायाब्ला जोंनि बर'नि धोरोम हारिमुवा खहा जागोन मानोना बर'नि बाथौ धोरोमा जि गोमानाय बर' हारियाव जेबो गैलिया दा मिथिगौना जि बाथौ धोरोमा बुंबाय गोमालांबाथाय बर' मावनाय जेबो थालिया बर' मावनाय सायख'नानै जों गोहो थानाय नङा मानो होनोब्ला बाथौ धोरोमजों दिनै बर'नि हारिमुवा बर'नि राव गोरोबफानानै दं मानो बाथौ धोरोमनि मोनफ्रोम आर'ज गासैबो बर' रावजों लिरनाय लोगोसे बर'नि हारिमु जोंनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय दानाय लुनाय जोंनि आसार फालिनाय जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासैबो जोंनि बाथौ धोरोमजों सरजाबफानानै दङ नाथाय गुबुन धोरोमजों गैया जेरै नोंथांमोननि जायगायाव गुबुन धोरोमनि सुबुं दङ ख्रिस्टियान जयगुरु ब्रह्म बिथांमोन दङ बिथांमोनाबो बर' बिथांमोनाबो गावनि गावबा धोरोमखौ सिबिगासिनो दङ नाथाय बैफोर धोरोमफोराव जोंनि बर'नि राव हारिमुवा एसेबांमानि गोरोबफानाय गैया दिनै नाय नोंथांमोननि गेजेराव दङ दिनै ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा दिनै ब्रह्म धोरोमनि गायत्री मन्त्रखौ संस्कृतआव रायो संस्कृतआव आर'ज गाबो ख्रिस्टानफोरनियाबो इंराजियाव आर'ज गाबो नाथाय बिथांमोना आथिखालाव ब्रह्मफ्राबो एसे बर'नि आर'ज गाबबाय ख्रिस्टानफ्राबो दिनै बर'नि आर'ज गाबबाय दिनै जयगुरुनि मोनथेरा संस्कृति नाथाय बिथांमोना दिनै एसे बर'आव लांहांबाय आरो बेजों मा जानो बेखौ राव सोलायनोसो बैफोर धोरोमफ्रा बर'नि हारिमु बेरखाङा आरो आं बुङाखै जे गुबुन धोरोमा नंखाय बाथौआ सैथोना बुङाखै आं धोरोमनि दैदेनगिरि जानानै बुंगोन आं गावनि धोरोमखौ आं बासिया गैया आरो जुदि आंनि धोरोमखौ सोरबा जुदि नेवसियोब्ला मुगैयोब्ला आं आरोबाव जिरायना थानाय नङा आङो सासे दैदेनगिरि जानानै आङो गुबुन धोरोमखौ मुगैनाया आंनि धोरोम नङा आं बयबो धोरोमखौ समानै नोजोरै नायगोन नाथाय जुदि आंनि धोरोमखौ बाथौ धोरोमखौ सोरबा मुगैयोब्ला सोरबा नेवसियोब्ला बेयाव आरो आं आखाइ बुथुमनानै थानाय नङा ओंखायनो आं दिनै बुंदों जे बिथांमोननि धोरोमाव सेथि दङ नाथाय बिथांमोननि धोरोमाव जोंनि बर'नि कालचार बर'नि राव बेफोर रैखाथि गैया दिनै जों नुदों बर'नि माखासे हारिमुनि दामजु खाम सिफुं सेरजा जथा
बेफोरबायदि दामजुखौ गुबुन धोरोमाव दामा गुबुन धोरोमाव बेखौ बोजबा बिथांमोना सानो ब्रह्मनि धोरोमारिफ्रा सानो ख्रिस्टाननि धोरोमारिफ्रा सानो जयगुरु धोरोमारिफ्रा सानो जुदि खाम सिफुं सेरजाखौ दामोब्ला मा जायोनो बाथौ धोरोमखौ लानांगोन जोबोद गुसेब बिथांमोना जोबोद नेर' बेबायदि जों बर' हारिखौ थागोन आं खावलायबोदों आं गोबां जायगायाव खावलायदों जे बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला दिनै जों बाथौ धोरोमावसो हासिगोन गुबुन धोरोमा हाया नाथाय बिथांमोना दिनै लाजिनो अहानानै लाजि बांसिन नाथाय बिथांमोना दिनै गावसिनि सभाफ्राव मिटिंफ्राव एसे दामो दामनायफोराथाय सोरखौ लानो मिथिबायना जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ हाया लानो हाया जोंनाव मोनसे जाथाय जादों राङापारायाव उदालगुरियाव सोरगुरि सभा जादों फालिनांगोन दिनै लाइमोन आफाद जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जाबायदि नोंथांमोनखौ निर्देश होदों जाबायदि नोंथांखौ दाय होदों बेबायदि नोंथांमोना मावलांनांगोन जुदि मावलांनो हाया जोंनि बाथौ धोरोमा गोदोलांफिन बेहा दिनै खावलायगोन लाइमोनफोर नोंथांमोना एसे गोसो हमथा बै जावनायाव नोंथांमोना गोजावनाङा उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव था मबाइल गोजानाव था नोंथांमोना लाइमोन सेंग्रा मानो ड्राग्स जानायनिफ्राय आफिन जानायनिफ्राय गोजानावनो था लाइमोन सिख्लाफ्रा मबाइल बाहाय आरो मबाइलजों बाहायजानाङा मबाइलखौ बाहाय दिनै इन्टारनेटनि मुगा बे जोंनाव गाज्रि भाइरासखौ भाइरास बे भाइरासआ जाबाय गुबै मोननै ड्राग्सनि भाइरास जाहैबाय मबाइलनि भाइरास नङा होमबा ड्राग्सनि भाइरास मबाइलनि भाइरास बे मोननै भाइरासआ जानो हागौ बर'नि लाइमोनफोरखौ फोजोबस्रांसिगोन जोबोद गिथावथाव महर लाबोदों एबा ब्लां ब्लां जाना फैगासिनो दं बे मोननै भाइरासआ बे भाइरासनिफ्राय जों बर'नि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बेसेबां रैखाथि मोनगोन बेसेबां गोजान थानो हागोन बेखौ आरो इसोरासो मिथिसिगोन आरो बे भाइरास रैखा मोननायनि गुदि मुलियानो जाहैबाय गावखौ हमथानाय आरो लोगोसे गार्जेनफोरनि मोजाङै दिथा होनाय गार्जेनफोरनि मोजाङै नोजोर होनाय बे मोननै मुलिया समानै थाङोब्ला बा मोननै मुलिया साक्सेस खालामनो हायो अब्ला जोंनि बे लाइमोनफ्रा बे मोननै भाइरासनिफ्राय रैखाथि मोननाय होननानै आं सानो दाख्लै बावै मोनसे जाथाय जादों लाइमोनफोर जाथाया आंनि न'खरनिनो आलासियाव आंनि आदा जायो बेहा क्लास 8 ना 9 फरायनाय फिसाला दंमोन मा जाबाय मिथिबायना अनलाइन गेम गेलेदों मा होनो बेखौ बारा मिथिया फ्रि फायार ना माबा मोनसे होनो बा गावलायनायनि खेल ओरैबायदि गेम गेलेबाय दाना मोनसे मेसेज फैबाय अफार ना माबा मोनसे अफार फैदों दाना अफारखौ मोननोबा फैसा नांग्रोगौ फैसा हरगोन आं फार्स्टआव दाना मा जाबाय बियो बिफानि एटिएमखौ लाबाय पासबुक लाबाय बियो सिरि खावना लाखोमाबाय बिफानिफ्राय खावनानै मा खालामबाय दानाबा एकाउन्ट नाम्बारखौ दाइल खालामबाय दानाबा आरो मा खालामनो मिथिगौ एटिएमनि मोनब्रै पिनक'डखौबो बे थुना होबाय मा जाखो मिथिबायना मिथिबाय लोगो 50,000 एकाउन्टनिफ्राय माइनास जाबाय 50,000 गासैनि दं बिबाङा फैबाय मेसेजआ फिन फैबाय मेसेजआव नायबाय मा जाखो आंनि एकाउन्टआव फैसा लोगो नायबाय 50,000 एकाउन्टनिफ्राय दानजाबाय दा मा खालामनो नायदो होमबा जों लाइमोननो बुखि थांदों नङा होमबा जों बेयावहाय थाखा फिसा खहा जायो नङा होमबा दा नोंथाङा जानो हागौ बे आं नोंथांखौ खावलायदों नोंहा बे अनलाइन माबा गेमखौ दा गेले नाथाय बै अफलाइनखौ गेले दसे ओरैनो गेले सानफ्रामबो गेलेनाङा फरायसालियाव फराय बेनावसो गेले बे ज' बेराय जों दा माने टाइमलि मावलांनो हायोब्ला
नोंथांमोना निस्सय सासे जाफुंसार जानो हागोन आं खावलायबाय जायखिजाया मावनाय रायजो नोंथांमोन मोनाबाय गोबां बुंनांगौबो दंमोन आं दा बुंथ'ला जोंहा माइनाव आफादिया बुंसिगोन बुंहरला मानोमोन गोबां खोथा ओंखारलांबाय थायो जायखिजाया मावनाय रायजो नोंथांमोन आंनि बुंनाया बारा रस जायासै बुंबाय आङो बुजिबाय थानायखाय एसे डिस्टार्ब जादों आरो दहाय जोंहा गाहाय आलासि बिथाङा माखासे बाथ्रा बुंहरनायखाय आङो सोलोंथाइखौ बारा बुङासै जास्ट बिथां सरजाबफानानै एसे गोरों खोथाल' बुंबाय ओंखायनो आं दिनै बे समाव आं जोबथारनाय खावलायबाय जे दिनै बे मेलावहाय जाय बिथांमोना दिनै लाइमोनखौ बाहागो लादों निस्सय नोंथांमोना माबा मोनसे नलेजखौ दिनै लानानै थां आरो बे नलेजखौ लानानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैगा नोंथांमोननि जिउआव एप्लाइ खालामहैगा खामानियाव बाहायगा अब्लानो आं बेखौ गोजोनगोन जुदि नोंथांमोना जोंनि बुंनायखौ जुदि लानानै जे माबा मोनसे खामानियाव बाहायबाय एप्लाइ खालामहैबाय एबा सोलोंहैबाय मावहैबाय अब्ला जों सानगोन जे जोंनि बुंबोनायफ्रा ओरैनो दैयाव थाङाखै जोबथायाव आङो बाथ्राखौ आंनि बुंनायखौ जोबोद सानबाय दा मानग्रा रायजो नोंथांमोन दिनै नोंथांमोना दिनै आंखौ लेंहरनानै बे समावहाय जाबाबो जायाब्लाबो आंनो बिबुंथि होनो खाबु होबाय बेनि थाखाय आङो नदुवार बिया दुराय बाथौ लाइमोन आफाद माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो स्पेसियेलि आङो साबायखर बावबाय आरो लोगोसे रायजो राजाफ्रा आंनि बिबुंथिखौ जागायनाय जोबजासिम जाबायदि खोनासंनानै आंखौ बिबुंथि होनायाव हेफाजाब होनाय बेनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव आङो आफादफोरखौ आरज गाबबाय जाहाथे नोंथांमोना दिनै जाबाय थांखि लानानै दिनै बेयाव सम जागोन नोंथांनि थांखिया मोजाङै जाफुंसारथों आफा बोराइ बाथौ बयखौ मोजाङै लाखिदों बयनिबो न'खराव मोजाङै अनलायनाय गोजोन थासारि सोमजिहोदों बिमा बिफा फिसाला फिसाजो बयनिबो आङो आफा बोराइखौ आरज गाबनानै आं दिनैनि बे सावरायनाय